सागर सारा ओरैबायदि फ्रि फ्रेंक मानसि पाब्लिकजोंबो बियो खुनु गिदिर उन्दै बियो लोब्बा लाया बयजोंबो रायलायो सोरबा सेंग्रायानो जा बोरायानो जा बयखौ मान होना रायलायो आरो बिथाङा होनगासिनो दङ दासिमबो नोंथांमोना आंनो भटखौ हो देरहाहो नोंथांमोनखौ आं जथेस्थ' नायगोन आंनि सायाव नोंसोर जेबो उसुबिदा साननांगौ गैया बेबादि बाथ्राखौ बुंदों। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय सागर बसुमतारीखौ बिजाथि हास्थायदों गोबां रायजो राजाफोरा। गसाइगावनि हाब्रुबिल गामिनि थागिबि बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा फालांगिरि सागर बसुमतारीखौ बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोनिफ्राय गसाइगाव बियाबाव बिजाथि महरै हास्थायदों गोबां रायजो राजाफोरा। बिथांनि समाज सिबिनाय आरो रायजो राजाफोरजों मोजां सोमोन्दो थानायखौ नोजोर लाखिनानै बिपिएफ दोलोआ बिथांखौ बिजाथि महरै फसङोब्ला देरहासार खालामनो थाखाय मैखोमै खामानि मावनो साखाफारा जानानै दं रायजो राजाफोरा। बेनिखायनो बिपिएफ दोलोनि आफादगिरि एबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिखौ गसाइगाव बियाबाव सागर बसुमतारीखौ बिजाथि होनो थाखाय खावलायहरदों गसाइगाव बियाबनि रायजो राजाफोरा। जों बिनो जों पाब्लिकआ माने अनेक बिपिएफनिफ्राय जालांबाय माजेन सार जायै जायै एमएलए जायै जायै रुंसारि जालांबाय बिनि नेक्स्टआव जोंहा जिरन फोदै सार जादोंमोन नाथाय जोंनि नुनायाव सेरखम खामानि मावाखिसै बिथांमोनहा मावदोंमोन माबा माजेन सारा एसे एनै नाथाय नेक्स्टआव नैबे जिरन सारा खुनु पाब्लिकखौ नायाखिसै मा खालामनो खालामा जों बुजिया खिन्थु जोंनि नुनायाव जेबो खामानि गैया आरोखि दा बेनिखायनो जों बिपिएफनिफ्रायनो जों बेखौनो लुबैदों जे सागर सारखौ जों लुबैदों मानो होनना बुङोब्ला सागर सारा ओरैबायदि फ्रि फ्रेंक मानसि पाब्लिकजोंबो बियो खुनु गिदिर उन्दै बियो लोब्बा लाया बयजोंबो रायलायो सोरबा सेंग्रायानो जा बोरायानो जा बयखौ मान होना रायलायो आरो बिथाङा होनगासिनो दङ दासिमबो नोंथांमोना आंनो भटखौ हो देरहाहो नोंथांमोनखौ आं जथेस्थ' नायगोन आंनि सायाव नोंसोर जेबो उसुबिदा साननांगौ गैया बेबादि बाथ्राखौ बुंदों आरो आङो आगोलबो एसे डिमान्ड लिरना हरखाबायबो बे बिपिएफनिफ्राय जानानै सागर सारखौनो बिनो टिकेट होनांगौ होननानैबो आं लिरना हरबाय ओमफ्राय बियो दाख्लै हरावहाय फैदों हरनि 9टायाव बेयावबो आं बेखौ बुंहरखाबाय आरो हरनि 9टायाव आं बुंहरदो जे जथेस्थ सागर बसुमतारी मोनोब्ला रायजोफ्रा एकदम भट होगोन मा गामि बे गामिनि जोंना मजाथि दा रायजोआथ' आंनि सायावनो डिफेन्स खालामो नालाय गावबुरा हिसाबै आरो आं सिगाङावनो रायजोनि सिगाङाव बुंखादों जे एबार नैबे नेक्स्ट इलेक्सन फैगासिनो दङ बेवहाय जोंहा सागर सारखौनो भट होना देरहा होनांगौ आरो बिथाङा जोंखौ नायगोन आरो गावबो बुंलाबाय जे नोंसोर आंखौल' देरहाहो आं जथेस्थ' नोंसोरखौ नायगोन जेबो सिन्था खालामनाङा होननानै बिपिएफनिफ्रायनो गसाइगाव समस्थियाव साब्रै साबासो लुबैदों टिकेट लुबैब्ला बै माखासेखौ जोङो दिनाय बिसोरखौ गुलिमार सागर सारखौ नांगौ माने आङो बेवहायनो आङो बिजनेस खालामो बिदिनो बायनाय फाननाय आङो बिजनेस खालामो आङो बेवहाय 12 घन्टा बेबादिनो आङो थायो दखानावनो सब समाय आरो दखानाव बेबादिनो रायलायनाय खोनायो जे फैगोन इलेक्सना खाथि जानायलाय दा बिसेस करि जोंनि सागर दानि सोमोन्दै रायलायनायखौ खोनायो आरो गोबां मानसिफ्रा एसे लोगो लाहैदों बा रायलायदों आरो बुजिदों माने बिथाङा मा रोखोम दैदेनलांगोन आरो सिन्था खालामदों रायजो राजाफ्रा आरो आंनो बेनो आंनि सिद्धान्तआ जाहाथे जोंनि बे एलेकाया दिनैहाय गोदोनि बादि नंला दा डेभेलपआव फैगासिनो दङ दा बेयो जोंना सराइबिल एमएलए गसाइगाव जोंना गोदोनिफ्राय दा डेभेलपआव फैगासिनो दङ आरो आसा खालामो नैबे इलेक्सननि दुवारै जाय बिथाङा बिजाथि मोननानै देरहानानै थांगोन बेनिफ्राय आरो बांसिन मावलांगोन होननानै जोङो आसा खालामो आरो जोंनि गेजेरावहाय मोनसे बे बोथोरफ्रा परिस्थितिफ्रा जाहाथे मोनसे गोजोन थासारि फैयो मानोना गोजोन थासारि थाब्लासो जोंनि बिजनेसफ्राबो जोङो मोजाङै जोङो खुंफुंलांनो हायो आरो जोंनि फरायनाय जोंनि जोहोलाव सिख्लाफोर दं बिसोरबो फरायनायावहाय रोंगौथियाव मोजां सोलोंलांनो हायो बेनि थाखाय जोङो बे मोजां केन्डिडेट जोङो दा आङो बिपिएफनि जानायलाय बिपिएफनिफ्राय जुदि गोजौनिफ्राय जुदि टिकेटखौ जुदि सागर सारा मोनोब्ला जोङो सागर सारनो जोङो जथेस्थ' जोङो गावनि बेसेन गोनां
गोसा भटखौ जोङो होगोन